खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सिमेन्ट साफारिनि ट्रेन स्टेशननि साखाथियाव सासे लाइमोननि गोथै देहा मोन्दों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट साफारिनि सिङाव थानाय मासखुवा गामिनि पवन गगैनि फिसाज्ला 19 बोसोर बैसोनि फल्लभ गगै मुंनि सासे लाइमोननि गोथै देहाखौ मैया फुंनि 5 रिंगायाव सिमेन्ट साफारिनि ट्रेन स्टेशननि साखाथियाव मोननाय जादों। न'खरनि बिमा बिफाया फोरमायनाय बादिब्ला 29 आगस्ट सानजौफुनि 2 रिंगासो समनिफ्राय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन फल्लभ गगैया सोरबा लेंहरबाय थानायाव, नाथाय न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय न'सिम फैफिनाखैमोन होनना फोरमायदों। नाथाय मैया फुंनि समाव फल्लभ गगैनि गोथै देहासो मोननो हाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि फल्लभ गगैया न'खराव जेबो जाहोन गैयालासिनो जिउ गैयै थासारियाव मोननायखौ न'खरनि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा सोमोनांदों। फल्लभ गगैखौ सोर बुथारदों ना हारसिंनो जिउ फोजोबना लादों दासिम मिथिनाय जायाखै। नैथि खौराङाव दङ बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ NFE स्टुडिअ' इउटुब चेनेल आरो अलंबार गयारी पेजआव हगारनानै होबाय। प्रबिन गयारीनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे बोसोरनि साबना हामना जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ मैया बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनायनि गेजेरजों NFE स्टुडिअ' इउटुब चेनेल आरो अलंबार गयारी पेजआव हगारनानै होबाय। प्रबिन गयारीनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव ट्रेजेडी, कमेडी, एक्शन आरो रमान्टिकजों आबुं जानाय जोहोलाव जांगिला सावथुना रायजोफोरनि गेजेराव थाबैनो फैगासिनो दङ। नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होनबाय थानाय जोहोलाव जांगिला सावथुनखौ फैगौ 3 सेप्तेम्बराव बाक्सानि मेदाघाट गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जायो। रायजो राजा नायगिरि आरो सावथुन दिन्थिफुंग्रा नोंथांमोननो 3 सेप्तेम्बराव रिलिज खालामनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ होसिगोन। सावथुन दिन्थिफुंनो जगाजग खालामनो थाखाय 9957305927 आरो गुबुन मोनसेबाव 7086705575 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन। थामथि खौराङाव दङ बिजनीआव सासे लाइमोन सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बिजनीनि शिबशंकर कल'निनि 21 बोसोर बैसोनि समाज मुंनि लाइमोन सिख्लाया गावनि थाग्रा खथायावनो दौलें आलायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। लाइमोना गावखौ फोथैना लानायनि सिगां मोनसे भिडिअ' रेकर्डनि गेजेरजों जाथायनि गुबै जाहोनखौ फोरमायथिनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। थांनाय मैया फुंनि 6 रिंगासोआव समाज साहाया मोनसे भिडिअ' खालामनानै आपल'ड खालामनानै गावखौ फोथैना लायो। समाज साहानि भिडिअ' रेकर्डआव फोरमायथिनानै होनाय बादिब्ला बिजनी शहरनि 1 नं वार्ड फरेस्ट गेटनि हायेन साहाजों 2 बोसोरनि सिगाङावनो कर्ट मेरिज खालामदोंमोन। उनाव न'खराव समाजनि नेमखान्थि बादियै जुलि खालामगोन होनना खोथा होनानै गावखौ थगायबाय थाबोदोंमोन। समाज साहानि भिडिअ'आव फोरमायनाय बादिब्ला कर्ट मेरिज जाखांनायनि उनावबो हायेन साहानि न'खरनि सुबुंफोरा बिसोरखौ जुलिखौ गनायना लायाखैमोन। जोबथायाव गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। बिजनी पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो आरो नायबिजिरनायखौ जागायो। ब्रैथि खौराङाव दङ आयेन आफादाव नामाज खालामनायखौ लानानै गेदेरथार थांखि लादों। माइन'रिटि MLA फोरनो फैगौ जुम्मा नामाजनि थाखाय आयेन आफादाव सम होनाय जानाय नङा होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों। बाथि खौराङाव दङ फिन आरोबाव दरले बसुमतारिया जो खालागुन्द्रानि गोथार दैनि सान्थि हरनो साखाफारा। चिरां जिल्ला सान्थिफुर नांदरबारि गामिनि थागिबि दरले बसुमतारिया खालागुन्द्रानि दै सान्थि हरनायखौ खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। बेनिखायनो गोनांथि जानाय फोथायारिफोरा थोंजोङै खौरां लाहरनो 8811984476 मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजोङै जगाजग खालामनो हागोन। द'थि खौरां दङ आसाम दुलाराय आदिबासि फरायसा आफाद सुंद'यै आसाया मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनानै आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै होस्रिखावो। बिजेपि सरकारा 6 जनजातिखौ ST होनायनि रादाय खानाया 8 बोसोर बारलांबाय, नाथाय दासिमबो सुस्रांजायैखौ बिथा खालामनानै सनितपुर जिल्लानि दिखियाजुलियाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। स्निथि खौराङाव दङ पेरालिम्पिक गेम्सआव भारतनि जानानै अबनि लेखराया शुटिंआव सनानि मेडेल देरहादों। पेरिसआव दासान्दि सोलिबाय थानाय पेरालिम्पिक गेम्सआव शुटिंनि 10 मिटार एयार राइफल स्टेन्डिं इभेन्टनिफ्राय भारतनि अबनि लेखराया सनानि मेडेलखौ देरहानो हायो। आइजो शुटार अबनि लेखराया गिबि खेब सनानि मेडेल देरहानो हानानै गोदान जारिमिन खालामदों। 8थि खौराङाव दङ सामथाइबारिनिफ्राय गेलेफु थांलाय फैलाय खालामग्रा 127C राजालामाखौ सेप्तेम्बरनिफ्राय मावफुंसिगोननि खोथा होदों MP जयन्त बसुमतारिया। मन्थ्रि डक्टर एल मुरुगन आरो MP जयन्त बसुमतारिया भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय
हाथिसार ओनसोलाव नायबिजिरनायनि उनाव रायजो राजाफोरनि सिगाङाव गोनां नांगौ सुबिदाखौ लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो एमपि जयन्त बसुमतारिया। गुथि खौरां दङ। निसिमा हालामाव जेम्स बसुमतारिखौ देरहाहोखांनायनि उनाव निसिमा हालामनि रायजोफोरा जेबो मोनाखैमोन। बेनिखायनो मैया प्रमद बर'नि बिथोन बायदियै निसिमा ब्लकआव 2000निबो बारा साइकेल राननानै होनायनि बिथांखि लानाय जादों आरो बे साइकेल मोनगिरि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों। जिथि खौरां दङ। गोरोन्थि बुंफ्लांनायनि थाखाय निमाहा बिबाय रेवरेवा नार्जिहारिया। रायजो बेंगिरिया रेवरेवा नार्जिहारिखौ इएम मासिनिफ्राय बोख्लायनायनि उनाव रेवरेवा नार्जिहारिया निमाहा बिदों। भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैबो बे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि, आं जे बाथ्राखौ बुंनो बेखौ बुं, जुदिउ आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो दं। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आं नाम बुंनाय जादों आरो आं निमाहा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोन बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना निमाहा होदों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एसे जेबो बुंनांगौ गैया, बेनि रोंनाय, बेनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंगोन। नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगौ, बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांगौ, मानोना मानसिया बहुत जायो, आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ, बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे समाव फैनाय नङा। मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुइटिं खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायखौ जादों, दस्रा सरकारबा बेखौ बानायना मोनसे इस्युनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन, जोंहा दिनै जेबो इस्यु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इस्यु गैया, जेबो इस्यु गैया, जोंहा मा जौगाखांनाय इस्यु। दा जौगाखांनाय जों सरकारनि खामानि मावनांगौ। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। नाथाय जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपि खामानि मावदों, जों बिजेपिआव थानानै खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन, जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावदों। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं, बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेखौ आदिसो बुंदावबाय। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार, एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों। बे उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामो, एमएलए खालामनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों, बिएलटिनिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसिनि आन्दलन समावबो खामानि मावदों, गासै मावनायखौ मावफादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोना।
सुबिदा मोनोब्लाथ' जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा गाहाय लेभेलनि वार्कआवथ' बिसोर खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो जायो माने सुबिदा मोनाखै ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा MA पास बैसोआवनो न' बां गासै खारायखाय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा जुदि सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सानसेबा फैगौ बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनब्ला जोंनि गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे मा बुंबावफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां शिबजों एसे एनै खोथा दानथुमलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआबो एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावग्रा जों वार्ड खाथिजों आरो आंथ' खुनु प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनु प्रेसारफोर गैया खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समस्याफोरखौ माबानांगौआ BJP सरकारानो दं दा मानोना बेखौ जों BTCसो मावनो हायो BTCआ बोसोरै 800 कौटि थाखा मोनो 800 कौटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जों मावनो हागोन ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि BTCनि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय जों दिनै BJPआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ EMनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांदोंमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखियो आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनहाबो निमाहा बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो शिफ्ट जानो होननानै लुबैयाखै दा BTC जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावहैनोथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथादों प्रमद बर' सारखौ खामानि मावनो हयथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथांमोना जि मिशन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोआव मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबाय BJPआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनाय टाइमाव जों नागिरबाय आरो दिनै नुबाय बे BJP सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या माने बिथाङा समाधान मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोर बे BJPआसो खालामदों नङाबा आगोलाव 1993 BSc सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथिया जेब्लाबो बे BScखौ गारना खालामदों मानगोनां अटल बिहारि वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां LK आडवाणीआ हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामदों BTC सुक्ति खालामबाय 2003आव BTC सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांनो नङा होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबबाय NDA थाबबाय एबसु थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोबा सान्थिया जानाय ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय BJP सरकार दा ओंखायनो जों लुबैदों जों सानदों दा ओरैबो मावनो हाया ओरैबो मावनो हाया माथो जों उफाय गैया जों BJPआनो माबा मोनसे मावनांगोन नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा BJPआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया BTC साननाय गैया प्रमद बर फारसेबो साननाय गैया
हाग्रामानि फारसे जोंहा साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन आरो